माथो एसेबो स्रिं-स्रांबो गाबथारलाब्रा थिंखियालाय। होद मानसियालाय बोरैब्रा रं नाम्बार सालायबाय नामालै दाम जागोन दै। साला मानसिया सोलायथारबाय बियो सिगां बेलेगसोमोन। ओइ आंना बाइकआ थावानो गैया। हनैलै मा डिस्टार्बलै? हनै होना हो। साला बिनि थाखायनो जेबो जाया आहा। साला नोंखौ र' नाथ गारिया। सिख्लासो फैबावबाय। माथो रावनावबो फनानो नांलाब्रा। होद मासे सान्दुं गोसाब्रा। ए फैमारलाथ' आं दहायनो बुंखायाखैमोन नोंखौ साला। दंलै। ओइ मोरला सिखार ओइ सिखार। लगाव। या। मा जाखोब्रा?